आच्छा नैया फिन दा आङो दिनै जोबथा जोंनि सर्टखौ लागोन दिनै 6 सेप्तेम्बर 2020 मायथाइ समा दा प्राय 11:40 जाबाय आं दा सिनायथिनि दैमारिनि न'आव दंफैयो जोङो बेवहायनो लागोन खाथियावनो आरो दिनै आजि समय 11:40 बाजिसे 11 सेप्तेम्बर 2020 बर्तमान मैं सिनायथि दैमारि घरत आसु আজি আমার শেষ অংশখিনি লম जोबथा सिनफोरखौ जों लागोन दिनै नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय जों दा सिनायथि दैमारिनि न'आव जना दङ जों दा थांनोसै 12:30 जानोसै केमेरा पार्सन एबारने लादों बिट्टू तनवीर आरो লগত आइसे बाबा কি নাম আছে मीर हुसैन মোৰ লগত আছে আৰু এই অংকুৰ বড় আমি ইয়াৰ পৰা এতিয়া প্ৰস্থান কৰিম সিনাইথি दैमारिৰ ঘৰ এতিয়া সময় বাজিছে 12:26 আৰু আচ্ছা नै आं दा सिनायथि दैमारिनि न'खौ एंगारनोसै मानोना समा बांगासिनो दं आरो मोजां बोथोर दिनै शट लानो मोजां जागोन सान्दुङा एसे खम दाखालिनि बायदिनो अखा हादोंमोन जिहेतु फुङाव आरो अखा हानायनि थाखायनो आरो एसे आं आवगायावनो टाइमखौ एसे सोलाय सोल' खालामखादों दिनै फुंनिफ्राय लाया होननानै सानखादोंमोन आरो बेबायदिनो दा गोरोबदों आरो दा बरिया खालामना होदों बोथोरा नै सान्दुङा थिं थिं सान्दुं दुङाखै मोजां जागोन दिनैबो शट लानो आरो दिनैनो आं फोजोबनो सानदों आरो गासैबो भिउवार्सफोरखौ आं बेखौनो फोरमायनो सानग्रोदों गिबियाव जे आंनि बे गिबि भिडिअ एलबामा गोबाव लेट जानायनि कारनखौ आं नोंथांमोननो बुंनो सानदों बे जोंहा सिनायथि दैमारिनि आमाया कर'ना भाइरास जादों होननायलाय जोङो माने 15 दिनसो गेप दोननांगौ जाबाय 15-20 दिनानो जाहैबाय दिनैदो 20 दिन दिनैदो ग्रोब 20 दिनानो जाबाय 25 दिन ग्रोब जाबाय दिनैदो मानोना दिनै 6 तारिख आरो जोङो 11 तारिखआव खालामदोंमोन 25 दिन गेपनि उनाव फिन दिनैसो जोङो खालामनो सुबिदा मोनदों उपाय गैया कर'ना भाइरासर कारणे আমি তাৰমানে 25 दिन लेट কৈ ভিডিঅ'টো বনাবলগীয়া হ'ল ইয়াৰ কাৰণে মোৰ ভিউৱাৰ্ছ বা মোৰ সাবস্ক্ৰাইবাৰ ফ্ৰেণ্ড সকলে প্ৰশ্ন কৰি আছে যে আজিলৈ এলবামটো কিয় দিয়া নাই কিন্তু কাৰণটো মই আপোনালোকক কৈ দিলোঁ नोंथांमोना आङो बुंथिना होबाय फोरमायना होबाय जाहोनखौ आरो थाबैनो बे साननैसोनि गेजेराव दिनै जोङो कमप्लिट खालामनानै आङो होगोन नोंथांमोना नुसिगोन आं आरो गोबाव खालामलिया दिनै जों फाइनेल शटखौ बे जोंनि गेजेर गामिनि भुलानाथ बान्दोखौ बांसिनानो सिनायो आरो जाय सिनाया थेवब्लाबो आं दा थांनानै नोंथांमोननो दिन्थिगोन बेवहाय जोङो कमप्लिट शटफोरखौ लागोन आरो नै दा जोङो सिनायथिनि दैमारिनि न'खौ एंगारनोसै समा जाबाय बरिया बोथोर खालामदों 12:30 जाबाय टाइमा आरो जोंहा नैया गासैबो मोनफैदों जों दा थांनोनो सम जाखाबाय थिगानो दं बेयाव हाबबाय थायाबो गोसो जागोन नामा थांखानोसैथ' बेलाय जोंहा नै मनिषा बसुमतारी आरो रिम्पि दैमारि गासैबो रेडि आरो जोंहा नै गार्जेन सानै आरो फिन जोंखौ हेफाजाब होनो फैलायदों जा ओंखारखाबाय जोङो बलक जाবলৈ प्रस्तुत আপোনালোকে চাই থাকিব नोंथांमोना नायबानो जाबाय जोङो थांनो ओंखारबाय गारि स्टार्ट होबाय बेलाय अंकुर बर' बिट्टू तनवीर नै आं दा माबा भुलानाथ बान्दोआव थांगासिनो दं हारसिंनो गावगायनो सालायना गावगायनो केमेराखौ हमदों नोंथांमोना नाय बरिया जागा आं दा बान्दो मोनाखैनो बान्दो मोननोसै नोंथांमोना नायबाय था आं हारसिंनो गारिखौ सालायदों नै स्कुटिखौ आरो आंनि मोखां अंकुर बर' केमेरा पार्सन बिट्टू तनवीर बिसोर मोनहैबाय আৰু মই অকলে নিজে চলাই পেলাই নিজে সেলফি ষ্টিকটো ধৰি আছোঁ আপোনালোকে দেখা পাই আছে ইয়াত ৰাতিপুৱাত বৰষুণ দিছিল যিহেতু ৰাস্তাটো খুব বেয়া নহয় যদিও অলপ মাজে মাজে পানী পাইছোঁ কিন্তু বঢ়িয়া প্লেচটো ভাল নিশ্চয় হ'ব বহুত বছৰ হ'ল ইফালে অহা নাই মই আজি 6-7 বছৰমান হ'ল ইফালে অহাই নাই কেনেকুৱা হৈ আছে মানে আহি পাইছোঁ আচ্ছা এনেকৈহে হৈ আছে এইটো মেইন বান্ধটো এইটো নাই মই যেনেকুৱা এক্সপেক্ট কৰিছোঁ তেনেকুৱা নহয় সম্পূৰ্ণ বেলেগ ইয়াতে আহি বহি আছে লাগিব মই অকণমান বেলেগ ঠাইত ৰাখিম গাড়ীটো এইটো হ'ল মেইন বান্ধ প্লেচটো আহি পাইছোঁ চব नैया बे बान्दोआव मोनफैबाय आरो सिगां आं उन्दै समाव जेब्ला फैदोंमोन जों उन्दैमोन बे समावनो बानायनाय बियो 20 बोसोर बारबाय बे बान्दोखौ बानायनाया
आरो बेनिफ्राय जागाया मोजाङानो नैया ओइलाय उनथिं बरिया जागाफ्रा नोंथांमोना नायदो बिथिंनो गारि गारि पार्क खालामनो हागोन बिथिं लाबोनानै आरो आं दिन्थिबावनो नोंथांमोननो बे जायगाखौ मोजां जाबाय बेवहायनो गिबिनिफ्रायनो बेवहायनो मन्दिरा नैया बे मन्दिर बेयाव त्रिशुल मोनसे बानायना दोनदों नैया माबानि सिमेन्टजों बानायनाय आरो नैले सासे मानसिखौ नोंथांमोना दिन्थिबा सिनायगोन थास' आइथें थास' बिबार फानो जोंनि भकतपारा बाजाराव लांगोन दा बे मोनाबिलिनि बाजाराव हारसाय गधुलि बाजार होनना बुङो बेलाय थास' आइथें थास' बिबार नागिरगासिनो दं बेलाय नैया नोंथांमोनखौ आं दिन्थिदों मा मोनखो नायनि थास' बिबार आरो देखिनो नायनि थास' आथिं खिथिना हो माहाय केमेरादो नै बेलाय थास' आइथें थास' बिबार बेफोरखौ नैया खागासिनो दं दा भकतपारा बाजाराव लांगोन नङा होमबा लांगोन आदसा थिगानो दङ बेना बैलाय बे बेजिया बेगाजिं होननाय गामियाव बिनि नङा आरो समा 12:40 जाबाय टाइमा 12:40 बोथोरा मोजां जादों सान्दुं थिंद्राय नङा सोमावसार बसुमतारी दैमारि आंजों दङ बे साननैसो गेलेयाखै खोमा गेलेयाखैना गेलेदों ओरैनो फ्रेन्डलि मेच गेलेबाय थादों आरो आदसा फुटबल प्लेयार मुंदांखा भकतपारानि आरो रेभेन्जारनि जाना गेलेयो रेभेन्जार एफसिनि जाना आरो बे भुलानाथ बान्दोआव माखो ना सारनाय नायदोंना ना सारनाय नायदों आदसा ओंखाम जाबाय आदसा बरिया आरो जों दा नैया मोनफैजोबाखै जिहेथु जोंनि फावखुंग्रिफोरा ओंखायनो जों फैग्रोनानै नैया बिथांमोनखौ लोगो मोन्दों आरो जोंनिनो सोमावसार दैमारिया भकतपारानि जोंनि हालामनि मुंदांखा सासे फुटबल गेलेगिरि रेभेन्जार एफसिनि जाना गेलेयो आरो नायनोया बेनिफ्राय आं नोंथांमोननो दिन्थिहरनि माने ना सारदों ना सारनायखौ आं दा दिन्थिगोन नैया दैया बोहैगासिनो दं बेलाय दैया बरिया बोहैगासिनो दङ आरो बेनिफ्राय जोंहा आदसा मा ना मोन्दों नायहरनि বিদ্যুৎ চন্দ্ৰ প্ৰায় ৰেডি আমাৰ কেমেৰা পাৰ্চন ৰেডি কৰিলে হ'ল কেমেৰা এতিয়া অন কৰিব পৰা হৈছে আহি পাইছে কেমেৰা অন কৰি দিয়া কেমেৰাটো সাজু কৰা আৰু এয়া আমাৰ প্ৰায় আহি পাইছে এয়া আমাৰ পিছফালেদি গোটেই কেইজন আহি আছে ইয়াতে ল'ম যিহেতু নাই আমাৰ কেমেৰা প্ৰায় ৰেডি কৰি আছে হ'বই আৰু नै आं पुरा स्लुइस गेटनि सायाव गाखोबाय नैया नोंथांमोना नुदों नैया स्लुइस गेटनि सायाव दङ आं आरो एसे गेजेराव थांनि गिनायबो ओंखारो थेवब्लाबो थांनि नोंथांमोना नायबाय था एया नाय स्लुइस गेटनि गेजेरथाराव थांबावनि आं आरो आंनि उनथिंजाय हनै ना सारगासिनो दङ आं दिन्थिहरनि बैलाय ना सारगासिनो दङ नै हाय होनना बुंहरदो ना सारदों आरो बेलाय बेथिं बेगा दैमा बियो बेगा बे साहा साइडनिफ्राय फैगासिनो दं बिथिं बेगा जोङो हनै नुहरदों नोंथांमोना बेजिया आरो आं दा नैया दालांनि गेजेराव दङ गिनो ओंखारो गाहायाव नायब्ला खिन्थु जोङो दालांखौ बारनांगोन बिथिंबो मोजां दङ हनै जायगाया शट लानो थाखाय मोजां जागोन खिन्थु गाहायाव लेथ्रा जायगाया नोंथांमोना नायनो आं दलंखौ बारख्लायना ओंखारनो हाया नायगोन কিন্তু আপোনালোকে দেখা পাই আছে এতিয়া মই পুৰা ভোলানাথ বান্দৰ এই স্লুইচ গেটৰ মাজত আছো আৰু ইয়াত তৰুণে মাছ মাৰি আছে না मोनदोंना मोनाखै खै किल'सो जाखो 2 किल' 3 किल' गैया आरो बेलाय बरिया जागा नैया ओइ अंकुर मुवा आंनि उनाव दङ नोंथांमोना नायबाय था आं बिथिं बारनो हानाय जायगा दङ बेवहाय डेन्जार खिन्थु जायगाया
बेनिफ्राय गोलैबा मा जागोन आं बुंनो हालिया थेवबो ओंखारनाय जायगा बिथिं गैया बेथिं ओंखारनाय जायगा गैया आं थांफिननांगोन खिन्थु आं थेवब्लाबो नायबाय जों उन्दै समावनो बानायनायमोन बे दालाङा स्लुइस गेटआ মই এতিয়া স্লুইচ গেটৰ পুৰা মাজত আছোঁ মই মধ্য নাই মাজ পোৱাই নাই মাজত পামহি পুৰা गेजेराव मोनफैसिगोन आङो ओंखामनानै बिराद डेन्जार बे जायगाया মই এতিয়া भुलानाथ बान्दर মাজত আছোঁ এইটো गेजेराव बे पुरी गेजेराव दङ आं दा नोंथांमोना नायबाय था आं ओंखारनाय सिनायथि आमार लेट करि আছে আমার मनिषा बसुमतारी रिम्पी दैमारी माइनाव दैमारी मोनफैबाय किन्तु जोंनि सिनायथि दैमारिया दासिम मोनफैयाखै मेन एक्ट्रिस नालाय एसे गोबां देलायदों बे थारैनो ओंखायनो दासिम मोनफैनो हायाखै किन्तु जोंहा समा बारलांगासिनो दङ प्राय 1टा बाजिनोसै जों दासिम गिबि शटखौ फोजोबनो हानांगौमोन किन्तु जों दा लेट सोलिगासिनो दङ नैया दा स्टेन्डखौ रेडि जाबाय स्टेन्डफोरा रेडि जाबाय किन्तु दासिम मेन एक्ट्रिस सिनायथि दैमारिया दासिम मोनफैयाखै लेट जागासिनो दङ बिनि रेला लेट खारगासिनो दङ खाथा लाना फैगासिनो दं आरो उन्दै गथ'फ्राबो फैगासिनो दं जिहेतु सान्दुं दुंनो हमबोदोंसै आरो सुभद्राखौबो आं नुनो मोन्दों बेनिफ्राय दासो फैगासिनो दं नैया आरो बिथिं फट' लागासिनो दङ नै नोंथांमोना नुगासिनो दङ आरो नैया गासैबो फैगासिनो दङ नै दैखौ दिन्थिनो आं एसे बरिया दै गोलैगासिनो दङ नैया नाय आं नोंथांमोनखौ गोजोन होनोनो बे ब्लग भिडिअखौ बानायबाय नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय नायनो बादोंब्लाबो उपाय गैया जिहेतु कमप्लिट भिडिअखौ आं दासिम होनो हाथ'वाखैनो होसिगोन बेनो आंनि जोबथा शुटिं सेम शटखौनो लागोन खालि जोङो एंगेलखौ बदलायना लागोन नोंथांमोना नायबानो आरो आं मेथाइखौ लगायफिननो नागिरदों রেডি মই কেমেৰা অফে কৰা নাই ভিডিঅ' ৰেগুলাৰ চলি আছে ঠিক আছে মই এডিট কৰোঁতে এইটো কাট কুট কৰিম কিন্তু এয়া আৰু তৃতীয় শ্বট চেম শ্বটটোকে আমি তৃতীয়বাৰৰ কাৰণে ল'ম গানটো মই প্লে কৰিম নেকি নাই কেমেৰা পাৰ্চন মিলাই আছে সম্পূৰ্ণ হোৱা নাই গানটো মই প্লে কৰিম ৰেডি आं दहाय गिबियावनो बुंदों आं 25 दिननि उनावसो फिन आङो आंनि शटखौ लानो थाखाय दिनै जोबथा लागोन आङो नोंथांमोना नुगासिनो दङ दिनै फोजोबगोन 25 दिन गोबाव जानायनि थाखाय आं दासिम फोजोबनो हायाखैमोन मोननैसो उसुबिदानि थाखाय नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय जोबजासिम आरो आं दा दिनै जोबथा साननि गिबि ब्लगखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो सानबाय आरो नैथि बा थामथि खोन्दो मोननै जाबावनो हानाय बेनिफ्रायनो आंनि भिडिअ एलबामखौ आं रिलिज होगोन नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर মই এইখিনিতে সমাপ্ত কৰিব বিচাৰিছোঁ শেষলৈ চোৱাৰ কাৰণে ধন্যবাদ গোজন্থং সাবাইখৰ